बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव रायजोआरि आखाइ सान दिन्थिफुंनाया जागायजेनबाय। ब्राउफेडनि बानजायनायाव क'क्राझार सहराव थानाय राजमेला फिल्डआव रायजोआरि आखाइ सान दिन्थिफुंनाया दिनैनिफ्राय गोजोनै जागायजेनो। क'क्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ आखाइ सान दिन्थिफुंनायखौ बेखेवनानै होयो। बे एक्सप'आव समायना रमायना आइजोफोरनि आखाइजों दानाय जि जोमजों लोगोसे गोबां रोखोमनि मुवा बेसादफ्रा दं। जोंनि क'क्राझार नोगोराव जोंनि बिटिआरनि हेडक्वार्टारावहाय स्टेट हेन्डलुम एक्सप' 2022-23 खौ बेखेवजेननाय जाबाय नैबे राजमेला फोथाराव। आरो बयखौबो आङो जोंनि क'क्राझारनि थागिबि बा बाहेरानि जाय बेरायनो फैदों गिबियावनो जाहाथे नैबे जोंनि हेन्डलुम एक्सप' नैबे माने ब्राउफेडनिफ्राय अर्गेनाइज खालामनायाव लैहोर लैहोर फैयो आरो जोंनि जेसेबांखिनि बाहाय दाग्रा लुग्रा जाय हारिमु सिबिग्रा आइजोफोरनि माने प्रडाक्ट्सफोरखौ जाहाथे बयबो बायफैयो बेखौ आङो गिबियावनो खावलायनो सानो। आरो जोबोद माने बोसोरनि थाखाय जोंनि जोबोद मोजां होननो हायो जोङो। बे मोनसे मोजां थान्दै जिहेथु जोंहा नैबे दाबो बोसोर गोदाननि माबायानो बोसोर गोदान फालिनायनि 2023नि हाबजेननाय समावहायनो जोंहा नैबे क'क्राझारावहाय जे नैबे ब्राउफेड अर्गेनाइज खालामदों स्टेट हेन्डलुम एक्सप'आ। बाहाय जोंनि बिटिआरनि जेसेबांखिनि जिल्लानिफ्राय नुजाफैनो हादों जोंना दाग्रा लुग्रा आइजो बिथांमोनहा गावसिनि दानाय लुनायनि प्रडाक्शन्सफोरखौ बाहाय दिन्थिफुंनो थाखाय फैदों नैबे मेलायाव। आरो लोगोसे बायदि बायदि दस्रा दाब दाब जिल्लानिफ्रायबो आसामनिफ्राय फैनो हादों बा जम्मु एन्ड काश्मीरनिफ्रायबो दङ, कामरुपनिफ्राय दं, बिहारनिफ्राय दङ। आरो जाहाथे बाहाय फैनानै बाजार खालामफैयो। जोङो बयबो मिथिगौ दानाय लुनाया जोंनि हारिनि मोनसे आयदा आरो जोंनि सिनायथि आरो बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। बिनि थाखायनो जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो हेन्डलुम मिशनखौ लन्च खालामनाय जाहैदों जाहाथे जोंनि आर्टिजान्स आरो वीभार्सफ्रा मोजाङैनो रांखान्थि बिथिङै जौगानो हायो। आरो जोंनि जायगायावल' नङा जाहाथे आसाम बा आलादा आलादा प्रदेश स्टेट बा आरो सारा देश बिदेशावनो जिहेथु जोंनि इन्दि आरो जोंनि दानाय लुनाय आगर आखाया बिराद मोजां मोनो बाहेरानि मानसिफ्रा। बेखौ जोङो प्रडाक्ट्स डाइभारसिफाइ खालामनानै बेहा आरो जोंहा सेरिकालचार बिथिङावबो जोंहा जोबोद गोनां सम्पद दङ, धोन दङ। बेफोरखौ जाहाथे जोङो साला मुलुग दरबारावहाय लांनानै जोंनि सिनायथिखौ जों गोख्रोंसिन खालामहैनो हायो। बेफोरनि माने खामानिफ्राबो दा माने जागासिनो दङ लासै लासैनो। आरो खावलायनाय थाबाय जाहाथे नैबे ब्राउफेडनि अर्गेनाइज खालामनाय नैबे राजमेला फोथार क'क्राझार सहराव फैनानै जोंनि आइजोफोरनि दानाय लुनायखौ बायफैयो आरो थुलुंगा होफैयो। आरो जों बयबो मिथिगौ जोंनि बिटिआरआवहाय बयनिफ्रायबो देरसिन कटेज इन्डास्ट्रियानो जोंनि हेन्डलुमानो वीविंआनो। खारन न'खर न'खर जोंनावहाय वीविंआ जायो बा दानाय लुनाया जायो। बेखौ जुदि जों ज' आयदा खालामोबा जोंनि बयनिफ्रायबो देरसिन इन्डास्ट्रि। बाहाय जोंना पाब्लिकनि सापर्ट नांगोन, जोंनो रायजो राजानि सापर्ट नांगोन, अननायखौ नांगोन। आरो बेखिनि फंनैसो बुंनानैनो आङो बेनि थाखायनो आङो गिबियावनो खावलायग्रोदों जाहाथे बयबो जोंनि मानगोनां रायजो राजाया जोंनि माने दाग्रा लुग्रा आइजो बिथांमोन जाय हारि सिबिग्रा बिथांमोननि प्रडाक्ट्सखौ जाहाथे फैनानै माने बांसिननिफ्राय बांसिन बायफैयो, नायफैयो, थुलुंगा होफैयो। आरो आंहा आसा खालामदों जिहेथु जोंहा नैबे दमासियाबो फैगासिनो दङ, बे दमासियाबो फैगासिनो दङ आरो मासनि गोदानबो, दा बाहाय मोजां बाजार जागोन होननानै आङो मिजिंथियो। गोजोनथोंसै। पोटेंशियल उतना पोटेंशियल है दुनिया में। From June onwards, we will start the digital marketing full-fledged. We will contact all the buying agents all over Europe and America, Southeast, because Hong Kong is the best commercial center for silk products, handlooms and cottons, dono. So we will help Kokrajhar. We will sit here, start the digital marketing. We will take a challenge that in the next 1 year, minimum we will do about 10 crores worth exports from Kokrajhar itself, starting from June 2023. By 2024 middle or end,
we will complete 10 crores. Itna acha products all over India we don't get to see. It is the skill of Kokrajhar weavers that we are turning out one of the best silk and handloom cotton products from this region. Kokrajhar mein every house has handloom industry. Let it be one machine or 10 machines. Kokrajhar is the pride of India. We will take Kokrajhar to the best heights of exports. We are now concentrating only locally, giving it to the intermediaries, regulatory government agencies for marketing the products. This exhibition is a very big platform for Kokrajhar to enter international markets because we have a buyer-sellers meet. In the next 4 days, we will get one of the best suppliers and buyers along with the buying agents, export houses. We are sure that we will complete about 10 crores if we start the work diligently and if we break the path for exports. Internationalization of handloom products from Kokrajhar will be a landmark marketing tool for the whole of India. That is the pride of Kokrajhar. दिनैनिफ्राय स्टेट हेन्डलुम एक्सप'आ जागायजेनबाय दिनै 10 तारिखनिफ्राय 23 जानुवारिसिम सोलिगोन बेवहाय गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आरो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां माने जि दाग्रा आइजोफ्रा बाहागो लाफैदों बेवहाय गासै 65 स्टल्स जों बानायनाय जाहैदों आरो बेवहाय जों आसा खालामदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे फैनानै बे एक्सप'आव जोंनि जि जोमफोरखौ बायफैयो जोङो गासिबो उइभार्सफोरखौ खावलायदों जाहाथे जोङो बाङाय बेसेनावनो एबा रिबेट डिसकाउन्ट आप टु 20% डिसकाउन्ट हालागै जोङो फानो बेखौ जोङो जोंनि जि दाग्रा आइजोफोरखौ जोङो खावलायदों जाहाथे जोंनि जि दाग्रा आइजोफ्रा बेवहाय मोजाङै मोजां फाननो हायो आरो जोंनि बिटिआर ओनसोलनियाव जेसेबां मानि जि दाग्रा आइजोफोर दं जों बिथांमोनखौ लेंहरदों आरो गाव गावनि जि जोमखौ जोङो बेवहाय फाननायनि सुबिदा होदों मानो होनोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां जि जोम दाग्राफोर दङ 90% जि जोम दाग्राफ्रानो आइजोफ्रा गाव गावनि थाखायल' दानाय जायो फालांगियारि बिथिङाव खालामनाय जाया जों ब्राउफेडनि थांखिया बेनो जोंनि ओनसोलनि जि दाग्रा आइजोफ्रा फालांगियारि एबा कमार्शियेल बेसिस बेवहाय फैनांगौ गासिबो 90%आनो जोङो बिजनेसाव ओंखारबोनांगौ मानो होनोबा हेन्डलुमनि जि जोमा जोंनि ओनसोलावल' नङा गुबुन रायजोफ्राव जोङो फानहैयोब्ला गोबां बेसेनाव जोङो फानहैनो हायो मानो होनोब्ला नर्थ इस्टआवल' हेन्डलुमनि बुस्थुफोरखौ जोङो बांसिनै मोनो बाहेरा गुबुन रायजोफ्राव थांबा गासिबो जि जोमफ्रा गासिबो पावारलुम बा मेसिननि बेफोरबायदि बानायजोबनाय दा जोंनि बिटिआर ओनसोल बा नर्थ इस्टार्न बा आसामनि जि जोमफ्रा जाहैदों हेन्डलुमनि आरो मोनसे जोंनि माबाया जि जोमफ्रा जाहैदों गावनो निजे बानायनानै गावनो खुन्दुंफोरखौ माइदि होनानै गावनो दख'ना बानायनाय जि जोमफ्रा नायनोबो मोजां आरो गाननायावबो मोजां सोब किसु माने गासिबो मोजां नुजोबो जोंनि जि जोमफोरखौ बाहेरानि जि जोम फैनाया नोङो गासिबो खुन्दुंफ्रा एक्राइलिकबो जानो हागौ माखासे गाज्रि माने मेटेरियेल्सफ्रा गाज्रिबो माखासेया फोरलां फोरथां बेफोरबायदि जायो गानोब्ला समाया आरो बेफोरबायदि बुस्थुफ्रा लास्टिंबो जाया दा आङो जोंनि रायजोनि आइजोफोरखौनो खावलायगोन जोंनि लकेल जि जोमखौनो जोंनि आइजोफ्रा बाहायनांगौ गाननांगौ होमब्लासो जोंनि लकेलनि जि जोम बानायग्रा आइजोफ्रा माखासे मुलाम्फा खालामनो हागोन रां खामायनो हागोन जोङो जुदि बाहेरानिखौ जुदि आजावनानै लायोब्ला दा जोंनि रांफ्रा गुबुन रायजोआव थांगासिनो दं दख'ना आर'नाइ बेफोर गुबुन रायजोनिफ्राय फैगासिनो दं दा जोंनि ओनसोलनि जुदि आइजोफ्रा जि दाग्राफ्रा बेयावनो जों गोबां जुदि बानायोब्ला जोंनि बे ओनसोलनि बिटिआरनि ओनसोलनि मानसिफ्रानो आइजोफ्रा बा जोंनि लकेलनि मानसिफ्रानो जोंनि
बानायनाय मुवाफोरखौ गाननो हागोन दा बेनो जोंनि थांखिया बे एक्सप'आव 99% गासिबो हेन्डलुमनिखौनो मोनजोबगोन नोंथांमोना ओंखायनो आङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोर खावलायगोन बे एक्सप'आव फै बेरायफै आरो जोंनि जि दाग्रा आइजोफोरखौ हेफाजाब होफै आं बेखौनो खावलायहरगोन मोनसे गोजोनथाव खौरां 2023नि असमि मागो दमासि मेलाखौ खुंफुंनो बे समाव साखाफारा क'क्राझारनि थिथागुरि इरागदाव कमिटिनि हलाव फैगौ 10 निफ्राय 12 जानुवारिसिम खुंगोन असमि मागो दमासि मेलाखौ आसाम सरकारनि पन्चायत आरो गामियारि जौगाथाय बिफाननि सिङाव क'क्राझार जिल्ला खुंथाय डिस्ट्रिक्ट मिशन मेनेजमेन्ट इउनिट आरो आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव असमि मागो दमासि मेलाखौ गाब गोनाङै खुंगोन बे मेलायाव गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो मागो दमासिनि जाग्रा आदारफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे मोसानाय बादायलायनायफ्राबो थाजोबगोन लोगोसेनो असमि मागो दमासिनि मेलायाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों